बे समाव दङ क'क्राझार सेक्रेटारियेट कम्पाउन्डआव नोंथांमोन आङो एसे दिन्थिनो लुगैगोन बेनि माखासे मिथिंगायारि थासारिया माबायदि जानानै दं नोंथांमोन आं दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था लाइभ होगासिनो दं जोबोर समायना नुथायजों बुंफबनाय माखासे गार्डेन बिबार बागानजों बुंफबनाय जोबोर समायना नोंथांमोन आं दिन्थिलांबाय थागोन कम्पाउन्डआ बेसेबां समायना सिङाव कम्पाउन्ड सिङाव जों गारिजों गिदिंनानै नायगिरि नोंथांमोन आङो दिन्थिलांनो नाजागोन बेनि बे माबायदि बे जाहैबाय बड'फानि स्टेचु बेवहाय दङ बायजोआव मोजाङैनो दं कमेन्ट्स हरदों नायगिरि बिथांमोना मोजाङैनो दं ओरै गेटनि समायना नैबेयाव खाम्फा बानायदों डिमापुराव जिबायदि दं बेनि माखासे बेयाव खाम्फाखौ दा बेबायदिनो बानायनानै सिमेन्टजों ढालायनानै दोनदों गेटखौ दिन्थिनो नाजागोन आं बायजोआव ओंखारबोबाय जों एबार ओरै थिथागुरिसिम थांसै नङा होमबा लामानि थासारिखौ आं दिन्थिलांनो मिथिंगायारि माखासे नुथायखौ बबेथिं हाबो कारिगाव जों कारिगावथिं थांगासिनो दं दा कारिगाव रड आरो बे थोंजों कारिगाव मोनहैयो बे रडआ जोहोलाव दैमालु रड जेडि रड होनो नङा होमबा जायखिया आंजों सोर सोर दं बिदिनो आं एसे खोन्थानानै बिथाङा जाहैबाय दानसोरां गारि सालायनायाव एक्सपार्ट नांगोन ओरै जोंहा बिथां दङ निजोम बसुमतारी जायखिया आं लामा लामाल' नोंथांमोननो आं दिन्थिलांबाय थागोन सोरबाफोर क'क्राझारनिबाथ' सिनायखागोन जायगाखौ नङा होमबा नैबे जाहैबाय थिथागुरि बाजार बेवहाय गोबां नांगौ मैगं थाइगंखौ मोनो एकदम फ्रेस फ्रेस बर'नि जाग्रा माखासे ना बेदरखौ बेयाव मोननाय जायो दाननांगौ ना मागौ बहाय दं नोंनो दानहैनांगौ नामा बे फनल'सो हरदों बे रडा एकदम सिद्दा होननांगोन एकदम सिद्दा नैबे जाबाय केन्द्रीय बिद्यालया लामा लामा दिन्थिलांबाय थागोन आं भेटेनारि अफिस ओरैजाय भेटेनारि माने जिब जुनारफोरखौ नङा होमबा दाउ अमा बेफोरखौ ट्रिटमेन्ट बानायो नायगिरि बिथांमोना
कमेन्ट्स हरनो हागोन। सोर सोर नुदों बे लामाखौ नङाबा नुखानायबो थागोन अब्लाबो हाग्रामानि न' मोनलांदों। औ समायना रमायना लामा सेराव बिल्डिं बे जाहैबाय हाग्रामानि नङा होमबा? बेखौ दिन्थिलांगोन बेबो मोजां न'आ। बे आइ हटेलनि न'। आइ हटेलनि न' होनो बे। ओरैजाय आबादनि फोथार दङ समायना गायजोब्बाय बे खन्द'आव। बबेबा बबेबा दैखौनो मोनाखै बबेबा बबेबाथ' बिराद दै। बबेबा दैयानो रानख्रेबजोब्बाय गायनोनो मोनाखै नैबे खन्द'आव गायजायाखै। हाग्रामानि न' सेराव ना? औ हाग्रामानि न' सेरजों थांगोन जों बेथिं हाबलांसै। मा गामि होनोमोनलाय बेखौ? फाख्रिगुरि। फाख्रिगुरि। हाग्रामा बिथांनि न'थिं थांनाय लामायानो बेनो। बारा गोजान गैला खोमा नङाबा ना? औ मोनबायानो। नोंथांमोनहा दिन्थिलांगोन सिगांनि सिफ जाखांनाय एक्स सिफ बिथांनि न'आ नैबेनो नैबे। जों गारिजों स्पिड थांदों नालाय बारा नुस्लाबाखै। फाख्रिगुरि होनो बिथांनि देबोरगाव फाख्रिगुरि। बे खन्द'आव बारा न' ट्रेक्टरजों हालेवदों माइ गायदों नै दानि सरकारनि सिम्बलाथ' ट्रेक्टरजों नङा होमबा? दा नै माइ गायगासिनो दं। ओरैजाय नै सालाखाथि बै मा मोनलाय बेयो? बयलार। हेल'। सालाखाथिखौबो नुहुरो बेनिफ्राय। मोनबाय नै। बेसेबांबा गुवार बेवहाय नाथाय माखासे गायनो हायाखै माने दैया ओंखारदों दे। दैया माने रानथाबबाय अबेबा अबेबा नै बिथिंथ' गायनो हाथाराखै नैबे साइडथिं। गुवार दुब्लि समायना नाङो नायनो एकदम गुवारथार। बे रडजों मा ओंखारहैगोन? जों दा ओरै ओंखारनानै बालागाव थांगोन थिनालि। सालाखाथियाव थांजायो नामा बे लामा? सालाखाथियाव थांजायो बे रडजों। औ। गासिबो बर' गामियानो ना बे? हारसाबो दं नङा होमबा? गेजेर गेजेर हारसा मिक्स दं आरो बर' आरो हारसा।